सांग्लंशाला केंद्रीय मंत्री सभानि केबिनेट आचुकलेमुंग पास अंगै थांखा एक देश एक भोट आबुनि बागै पार्लियामेन्टआव मासिं जरानि अधिवेशनाव आ बिल पेश खालायना बागै नायतंखा मोदी हाबां साताइक्लायो क कासामानि व मासिं जरानि अधिवेशनाव अंया हे आबुनि ओली अधिवेशनाव बिल पेश खालायमानो फियाबा सांग्लंशालानो केंद्रीय केबिनेट बिल पास अंगै थांमानि बागै चलि तंमानि अधिवेशनाव पार्लियामेन्टआव एक देश एक भोट बिल पास अंगै मानो जत हाकोतर गनागैनो सपोर्ट खालाय तंखा हनै सानमुं खालायके मन्त्री बख्रक रेड फोर्टनि कायसा पान्दाव एक देश एक भोट नतैनो जत पलिटिक्स बदलनो सपोर्ट खालायनानि बागै कयमुं खालायमानि मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदीनि आ ककनि उलो वानसुकै तंखा एनडीए हाफांनि जरावो एक देश एक भोट रायदा तंनाय एक देश एक भोट बुसुक जराते सामुं खालायनाय आबो चेरै नायगला बागै गोजाम हानि काशको रामनाथ कोविंदनि नायकल मुंगो कायसा कमिटि खातरे रोमानि केन्द्र थानाय मार्च सालनो आ कमिटि राष्ट्रपति भवन थांगै हानि काशको द्रौपदी मुर्मुनि थानी रिपोर्ट रोखा आ रिपोर्टो एक देश एक भोटनि बागै दंगो हनै साका फियाबा केबेंनाय बदल रक पुइलानि सिमी आबनो केबें मुं खालायगा केबने बदलि नायकुलाय रकनि कक सिलजामुं आ रायदा अमेरिकानि प्रेसिडेन्ट भोटनि काहाय चालो खालायना बागै नायतंखा केन्द्र आबो हाय हाबरा पार्लियामेन्टनि मासिं जरानि अधिवेशन एक देश एक भोट बिल केन्द्र पास दा खालाय आबनो ताबक नाहारमो ब्यूरो रिपोर्ट कक खरां।